गोजोन्थों लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय आं बेखौ लाबोनो सानदों। गोबांथार मानसिफ्रा दिनै हाग्रामा महिलारिखौहायसो चिफ जाजानो लुबैगासिनो दङ। नोंथाङा सोरखौ हास्थायदों? नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। दिनै आंनि गारामाया बारा मोजां नङै हिसाबै आं बांद्राय बाथ्रा बुंनाय नंला। नोंथांमोना सोरखौ हास्थायो कमेन्ट खालामहर। जादों इण्डियानि कनस्टिटिउसननि सिङाव सिक्स सिडिउलजों सिक्स सिडिउलनि प्रभिजनजों दाजाना होनानै मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट। बिटिसिनि माखासे खेमथाफ्रा दिनै गावनि आखाइनिफ्राय गलांदों। नंगौ, बे सैथो बाथ्रा, जों बेखौ रावबो डिनाय खालायनो हाया। मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा जिबायदि खेमथा लानानै दिनै बिटिसिखौ सालायनांगौमोन, बेयो बिथाङा सालायनो हायाखै। अदालगुरि सार्कोलनि सिङाव मण्डलानो बुं, सोरबा माने सार्कोल अफिसारानो बुं, माबायदि बेफार सोलिगासिनो दं बेहाय। दिनै सोरबा बिफानि सम्पतिखौ सोरबा फिसालानो जुदि नामजारि खालायनो थांब्लाबो बेहाय माने हाजार हाजार थाखानि मोनसे लेनदेन सोलियो। जोंहा दनस्रि ब्लक कमिटिनि दैदेननायाव दिनै पुरनि हाफागाव प्राइमारि कमिटिनि गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दानाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो खोब मोजां मोनसे हाबाफारि जाना थांदों। दिनै गोदान कमिटि फैबाय आरो गोदान कमिटि जायफोर बिबान मोनदों बिथांमोना खोब स्ट्रं कमिटि जागोन। ओंखायनो फैबाय थानाय जिथु बिटिसि बिसायख'थि 2025 जिथु जानो गोनां बिसायख'थि, बे कमिटिनि गेजेरजों जों पुरनि हाफागाव प्राइमारिनि सिङाव बेसेबांनाखि भटार्स दं, जों बांसिन भट लानानै जों देरहानो हागोन आरो बेखौ दिनै जों आसा खालायनो हायो। आरो बेबायदिनो जोङो गोबां जोंनि दनस्रि ब्लक कमिटिनि सिङाव थानाय गासै प्राइमारिफोरखौ जों गोदानै मोनसे गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडिखौ दादों। थांखिया बेनो, जोंहा 2025 बिसायख'थियाव जों पुनराय जोंहा दनस्रि समस्थिखौ जों लाखिफिननांगौ आरो जों फैबाय थानाय दिनाव गभर्नमेन्ट दानांगौ। आसा खालायदों 2025 मानगोनां जोंहा हाग्रामा महिलारि दांब्रियानो बा हाग्रामा महिलारि सारानो जोंहा फिन बिटिसिनि चिफ जागोन आरो बेखौ रोखा। आरो बेजों लोगोसे सार, ससियेल मिडियाआव जों गोबां नुनो मोनदों फैगोन बिटिसि इलेकसनावहायो दा इउपिपिएल आरो बिपिएफखौहायो मोनसे एलायन्सआव थानो थाखाय बा बेबायदि मोनसे खोथा सोलिबाय थादों, बेनि बागै मा बुंनो सार? आंबो ससियेल मिडियाआव नुदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजनिति हान्जानि गेजेराव मोनसे एलायन्स जागोन होननानै जों खोनानो मोनदों। बेखौ जोंनि गोजौ थाखोनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनासो स्पस्त बुंनो हागोन। जों आसा खालायदों पजिटिभ लाइन बा नेगेटिभ लाइन बे मोननैयाव थायो। आं बेहाय बारा बुंनो थाङाखै, मानोना जोङो जाय जि हाबाफारियाव लानानै जि दायथ' मोनदों बेखौ मावगोन। हयथ' जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा स्पस्त मोनथिगोन। बिथांमोना जेब्ला खामानिया मावफुंजायो बा रायलायदों रायलाय बिथांमोना जोंनो स्पस्त बुंब्लासो जों मिथिगोन। ओंखायनो आं बिनि सायाव बारा नोजोर बोआखै। जोंहा 2025 जोंहा बिटिसिआव बिपिएफआ हारसिंनो सोरखार दानांगौ, जों बे नोजोरजोंसो खामानि मावबाय थादों। ओंखायनो दिनै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे गोबां धरनाव गोबां बाथ्रा ओंखारदों जे बिपिएफ आरो इउपिपिएलआ ज' जासिगोन, गोरोबलायसिगोन। बे बाथ्राफोरखौ गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरदों। माने मोनसे राजनिति हान्जा हिसाबै जों बयजोंबो रायलायनो हायो। सोरबा माने कंग्रेसजोंबो रायलायनो हागोन, सोरबा बिजेपिजोंबो रायलायनो हागोन, सोरबा इउपिपिएलजोंबो रायलायनो हागोन, एजिपिजोंबो रायलायनो हागोन। रायलायनायाथ' गिदिर खोथा नङा। जिथु राजनिति हान्जा, जों जिथु हारसिं गेलेबा जोंहा लाब जागोन ना, सोरजोंबा लोगोआव जों ज' इलेकसन गेलेबा जोंहा लाब जागोन। जोंनि नोजोरा जाहैबाय जोंहा बिटिसिआव 2025 जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिआव चिफ बानायनांगौ, बे नोजोरजों जों खामानि मावदों। ओंखायनो जिथु एलायन्सनि खोथाया गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला जोंनो फोरमायगोन जों अब्ला मोनथिगोन। नंखायनो जों बाथ्राखौ मोनथिया हसिया जों गेजेराव बारस'नानै खोथा बुंनाया थिग जानाय नङा। नंखायनो नोंथांमोना जिथु आंनि गेजेराव मोनसे कुइसन लाबोदों जे एलायन्सनि खोथा, बेखौ गोजौआवसो मोनथिगोन। आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनो सानाखै आरो। सार, बेजों लोगोसे थांनाय बिटिसि जिखिनि इलेकसन एमएलए इलेकसन जादोंमोन बेवहाय गोबां बेबायदिनो बिजेपिनि थाखाय भट राजनिति मोनसे हान्जाया गावबा गाव माने हान्जानि माने थांखि, बिथांमोना जुदि सिंगल गेलेयो ना सोरखौबा लाना गेलेयो बिथांमोननि खोथा। मानोना जोंबो मोनसे बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जोङो मालाय मोनसे राजनिति हान्जानि सायाव जों बारा बाथ्रा बुंनाया जोंहा थिग जानाय नङा। ओंखायनो जोंहा नोजोरा मोनसे सोर हारसिङै गेलेयो ना लोगो जानानै गेलेयो जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। जोंहा बिपिएफआ बे जे सिंगल हारसिङै जोङो बेसेबां माने नाम्बार्स नांगौ, बेसेबां संख्या नांगौ, जों बिसोर जोंनि नोजोर। सोरबा बिजेपि हारसिं गेलेयो, सोरबा इउपिपिएल हारसिं गेलेयो, आरो सोरबा कंग्रेस हारसिं गेलेयो, जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। ओंखायनो दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा मा लुगैदों? बिटिसिनि रायजो राजाफ्रा मा बुंदों जोंहा बेहायसो नोजोर। नंखायनो दिनै आसा खालायदों जे बिटिसिनि रायजो राजाफ्रा दा बर्थमान जिथु बाथ्राफ्रा खुगाजों खुगा बेरखांलायबाय थादों आरो नुदों जे बिपिएफखौ दाबो रायजो राजाफ्रा गाराखै। मानो होनना बुङोब्ला इलेक्सननि रिजाल्टआनो फोरमान खालायो। थांनाय 2020आव जिथु बिटिसि इलेक्सन जानानै थांबाय, बेहायबोथ' जों बिपिएफआ जेनाखै, जों गासै 17था मोनदों। रायजो राजाफ्रा जोंनो बांसिन सापर्ट होदों, नाथाय बेखौ माखासे सुबिदाबादि मानसिफ्रा खैसार सानानै जोंनि बिपिएफखौ सरकार खुंनो थाखाय खाबु होआखै। बिसोर एबारबो नोंथांमोना नायबानो जाबाय, थांनाय जिथु एमपि इलेक्सन, बे एमपि इलेक्सननि रिजाल्टखौ नायबानो मोनथिगोन, नोंथांमोना एसे एनालाइसिस खालामना नायबानो जाबाय। बिथांमोना मोननैजों लोगो नांनानै बेसेबां भट मोनदों, बिपिएफआ सिंगल हारसिङैनो बिटिसि समस्ति हिसाबै जुदि नायनो थाङोब्ला बेहाय बांसिन बिपिएफआनो दिनैनि थारिखआव 40था समस्तियाव बेसेबां मोनदों नोंथांमोना रोखा जाबानो जाबाय। थांनाय बारनि जिथु एमपि इलेक्सननि जिथु रिजाल्ट बिटिसि समस्ति हिसाबै जुदि जों नायनो थाङोब्ला मथा मथि बिपिएफआ सरकार दानो हानाय पजिसनाव दाबो दङ, बेखौ जों रोखा बुंनो हायो आरो। सार मोनथाम एक जाना थांबाय, बिएससि, बिटिसि, बिटिआर मोनथाम। सार मा बुंनो सानो, बिटिसिआव थांफिनगोन नामा सार? नङा, बेथ' दिनैनि थारिखआव जों रायजो राजाफ्रा साफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां, मानोना बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायानो मोजां। दिनै बिएसिखौ जों मोनसे आन्दलननि गेजेरजों मोननाय फिसा काउन्सिल, बिनि गेजेराव जोङो बिटिसि मोनदों। बिटिसिया जादों इण्डियानि कनस्टिटिउसननि सिङाव 6 शेड्युलनि प्रभिजनजों दाजाना होनानै मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट, बेखौबो नोजोर होनाया मोजां। दिनै आरो बिटिआर नोजोर होनानै अबे मोनथाम एकर्ड जानानै थांबाय, दा मोनथाम एकर्डआवबो बर' रायजो राजाफ्रा आरो बिटिसिआव थानाय गुबुन हारिफ्राबो गोबां बेहाय माने जिउ बावनो गोनां जादों, गोबां खस्थ' मोनदों। दा थैनि गेजेरजों मोननाय बे सोरजिजानाय काउन्सिलखौ जों दिनै मानो थांनो होनो? ओंखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालायबानो जाबाय। दिनै जि मोनसे ससियेल मिडियाआव नुनो मोनदों जे बिटिसिनि माखासे खेमथाफ्रा दिनै गावनि आखाइनिफ्राय गलांदों। नंगौ, बे सैथो बाथ्रा, जों बेखौ रावबो डिनाय खालायनो हाया। मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा जिबायदि खेमथा लानानै दिनै बिटिसिखौ सालायनांगौमोन, बेयो बिथाङा सालायनो हायाखै। गावनो मोनखानाय जिथु डिपार्टमेन्टफोर, गावनो होखानाय खेमथा, बे खेमथाखौ सोरनिबा थ्रुयै दिनै बिटिसिखौ सालायनायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा सांग्रां, रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनांगोन। दिनै हाग्रामा महिलारि दाङ'रिया बा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै जों नुनो मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 17 बोसोर जिबायदि धरनाव बिटिसिखौ रोम रोमि गोम गोमै दिनै बिटिसिखौ सालायनानै बिटिसिआव थानाय गासै हारि माहारि गासै राव हारिफोरखौ लानानै जिबायदि मोनसे डेभेलपनि लाइनजों लांदों, गोबां धरननि खामानि मावनो हादों, सोलोंथायावनो बुं माने साइस्थ'नि बिथिङावनो बुं, माने दिनै गोबां धरनाव उन्नति जानो मोनदों, बेखौ रायजो राजाफ्रा बावाखै नङा। नंखायनो दिनै नुदों हाजारखि बिथांमोना मोजां मोजां बाथ्रा बुङाथों मानो, गोदै गोदै बाथ्रा बुङाथों मानो, दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा रावबो बुजि गैला, बुजिजोबखाबाय। नंखायनो फैबाय थानाय समाव सोरखौ सरकाराव लाबोनांगौ, सोरबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा आरो बांसिन जोंहा बर' मानसिफ्रा दायथ' दङ। नंखायनो दिनै जाय मानसिफ्रा दिनै मोजां मोजां खोथा बुंनानै बिटिआरनि सुक्तिनि नामाव गोबां सिमां नुहोनानै दिनै बर' लाइमोनफोरखौ दिनै जिबायदि मोनसे हाखराव खोलैबाय, जिबायदि आन्दलननि प्रलबन होनानै जायफोर जेलाव दं, जायफोर दिनै माने केस दङ, जायफोर दिनै मुंख्लं जाबाय, बिथांमोननो जिबायदि माने बिथांमोननि सेक्रिफाइसनि जिथु बेसेन होनांगौमोन दानि सरकारा होनो हादोंना? बेखौथ' जों मोनथियो, रावबो होनो हायाखै। थाखाया जोंहा बेसेबां फैनांगौमोन बिटिसि गभर्नमेन्ट सालायनायाव, बेबोथ' सम बायदि बिथांमोना फैसाखौ खरसा खालायनो हायाखै। देग्लाय जों नुनो मोनदों जे बिथांमोना मोजां सरकार सालायदों ना गाज्रि सरकार सालायदों, बेखौ जों साफ्रोमबो रोखा। मानोना थांनाय जिथु 24 आरो 2023 आरो 2024आव जिथु मोनसे बाजेट, बे बाजेटआ दिनै 800 कौटिमोन। 800 कौटिनि गेजेराव बिथांमोना बोसोरसेयावनो बे 800 कौटि थाखा खरसा खालायनो हायाखै, बेथ' रोखा। नंखायनो दिनै 2024 आरो 2025 मायथाइयाव दिनै बाजेटआव थाइसेबो थाखा बारायाखै, बेथ' फोरमाना। दा बिथांमोना दिनै मोजां खामानि मावनो हायाखै। साख्रि दिनै मोजां रोखोमै बिथांमोना साख्रिखौ जिबायदि एग्जाम खालायनानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि दिनै एपइन्टमेन्ट होनांगौ, बिथांमोना होनो हायाखै। हा हुनि बेलायाव नोंथांमोना नायबानो जाबाय, आं बारा खोथाखौ गोजाननि खोथाखौ बुंला। अदालगुरि सार्कोलनि सिङाव मण्डलानो बुं, सोरबा माने सार्कोल अफिसारानो बुं, माबायदि बेफार सोलिगासिनो दं, बेहाय सरखार दंना गैया, दैदेनगिरिफोर दंना गैया, दिनै रायजो राजाखौ मानो हाराहास्ति खालायथारदों। सामायनो मोनसे लेन्ड हल्डिं नागिरनो थांबाबो फैसा होआब्लानो बे बिथांमोना खामानि मावा। दिनै सोरबा बिफानि सम्पतिखौ सोरबा फिसालानो जुदि नामजारि खालायनो थांब्लाबो बेहाय माने हाजार हाजार थाखानि मोनसे लेनदेन सोलियो, अब्ला बे सरकारा मोजां खालायदोंना? मा मावदों रायजो राजाफोरनि थाखाय? नंखायनो जों नुदों बिथांमोना खुगायावल' खोब गोदै गोदै गोथाव गोथाव बाथ्रा बुङो। दिनैसिमबो बिथांमोना बिटिसि ओनसोलनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै, बे रोखा जानानै दं। आरो मा क्लियारेन्स होनो सानो पाब्लिकखौ? बिसां मोनगोन बिसां मोनगोन बा बिसां मोनगोन बिसां मोना, बिथाङाथ' बाथ्राखौ बुंनो हायाना। थारमाने बिथांमोना होमबा मा भटखौ रेगिं खालायगोन नामा? बेसे गिदिर कुइसन ना। रायजो राजाफ्रा सोरनो होगोन बिनि सायावसो जागोन, रायजोफ्रा माने बिसार खालायगोन। दिनै रेवरेवा नार्जारि बिथाङा बेबायदि बुंनाया बेसेबां जुक्ति दं आरो बेसेबां जुक्ति गैया बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायबानो जाबाय। दिनै बिथाङा बुंनो हागौ जि बाथ्राखौ दिनै रेवरेवा नार्जारि बिथाङा बुंदों बे बुंनो समाया। जोङो दिनै एलायन्सआनो जायाखै, दिनै इउपिपिएल आरो बिपिएफआ दिनै एलायन्स जायाखै। बिथाङा दिनै मा फोरमान होनो नागिरदों? बिथाङा जानला मोनला बुंबाथ' जानाय नङाना। दिनै जोङो एलायन्सनि बाथ्रा गैया, जोंहा गोजौ लेभेलाव जि बिथोन होयो जोंखौसो फल' खालायगोन। एलायन्स जादों जायाखै जों बुंनो हाया। होमबा बिथाङा बबेनिफ्राय मोनखो एलायन्स जादों होननानै? रायलायदों रायलायाखै मालाय सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा मिथिगोन। बिथांमोना गावसोर बिजेपिया सरकार दागोन होननानै बिराद गिदिर गिदिर सिमां नुना दं। नंखायनो दिनै बिटिसि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां। सोरखौ नांगौ बिटिसिखौ खुंनाय बेबस्थाखौ जिरायनो थाखाय बिटिसिनि चिफ सोरखौ जाजानो लुगैदों? दिनै माखासे सुबिदाबादि मानसिफ्रा दिनै रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन। मानोना रेव रेव नार्जारिया बबेनिफ्राय देरहाना फैदों बेखौथ' रायजोफ्रा बिसार खालायगोन ना। दिनै गावनो जुदि देरहाना फैनो हायाब्ला दिनै बिथाङा सोरखौ चिफ बानायगोन दा? दिनै नंखायनो बिसार खालायगोन। दिनै बे बिपिएफनि बेनाराव थानानै बिपिएफनि गेजेरजों देरहाना फैनानै दिनै बिपिएफखौ बियो दिनै फोजोबनो थांनायाथ' बिथांनि गोसो गोरबोआ बेसेबां मानि गोथार बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन ना। नंखायनो आंहा बिथांनि सायाव बुंनांगौ जेबो दरखार गैया। बिथाङा गाव उरायलाबायनाय सासे बेक्ति, गाव बबाव थानानै खामानि मावो बेखौनो मोनथिया। गाबोन समफोर जायनो सरकार होयो बेजोंनो बिथाङा बास्लायना थांगोन आरो।